थाबैनो बिटिआरनि खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारिखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ लोगो हमगोन जे गोदान दिल्लीनिफ्राय एबा नोंथांमोना मिथिगौ जे साननैनि हाबाफारिजों 20 आरो 21 नभेम्बराव गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिरथार बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय हाबाफारि जोबनायाव एबा थुंगिनायाव बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव थाबैनो बिटिआरनि खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमगोन आरो बिथाङा फोरमायदों लोगो हमनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि सोमोन्दै सावरायगोन होननानै फोरमायथिदों बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय बिथांखौ खावलायगोन एबसुआ खावलायगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारि एबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ खावलायगोन होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव जुदि 125 संबिजिरारि सोदांनायखौ पार्लियामेन्टआव जुदि मावफुङाब्ला बे समाव क'क्राझाराव डिसेम्बर दानाव 2 लाखनि सुबुं गौमा खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा थाबैनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि एबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ एबसुनि मोनसे हानजाया लोगो हमगोन आरो लोगो हमनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय सावरायगोन आरो सावरायनानै जे बे समाव खावलायगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौ मावफुंनांगौ होननानै खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो फैगौ पार्लियामेन्टआव 125 संबिजिरारि सोदांनायखौ जुदि मावफुङाब्ला बे समाव क'क्राझाराव 2 लाखनि सुबुं गौमा डिसेम्बर दानाव खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला मिरु दखरा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बी आरो 2003 सनाव बिएलटि आसाम सरकार भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन जि 6 सेडुल मोनदोंमोन बे 6 सेडुलनि बिथाखौ मजबुत खालामनाय माने मोर स्ट्रेंथेन मोर पावार मोर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020 नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो आथिखालाव काउन्सिला जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुंजी मोनगोन फाइनेन्स मोनगोन आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन दा बेखायनो बिथांमोनाबो दायित्व दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन उइटनेस सिगनेटरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन सुक्तिनि मावनांगौ दायित्वआ भारत सरकार आसाम सरकार सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इन्स्टिट्यूशन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन।